asal sadaya moजाङैना दै र'लै र' नागिरनो हो र' ओइ आंनोबो दै जागोन टेनसन लाना ओइ भाई दिनैनि दिनाव जुदि बे लामाजों जाय फैयो औ फैसा लाखिनांगोन आखाया मानगासिनो आंना होनो नामा होनांगानो जायो एसे फैनायबा जागौमोनलै asal ओइ नै फैमारबायसै ओइ र' ओइ नों थांलाय र' साराय दालां मानो लाखिदों आंखो मानो लाखिदो माने र' नोंथ' मिथिखागो जों नोंखौ मानो लाखिदो गामसाखौ मोजाङै थेबना लाग्रोनि आं दाथ' 15 आगस्ट फैबाय दं नोंखौथ' जों मानो लाखिदो नों मिथिखागो जोंनो एसे मामलेट नांगौ जादों मामलेट ओइ बेसां नहर मामलेट मानि मामलेट बे आंनाव गारिया मोजाङानो आसोल मालालाय गोदानानो गारियाथ' मोजाङानो जाखागोन गारिखौनो लाखिनोसै नामा ओइ लाखिनांगौ मानि गारि लाखिनोलै ओइ मा गरमलै नोङो ओइ आसोल नोंसि नामा इखो ओइ मा गरमलै नोंलाय हेइ माने बुखलाय होदो ओइ लरगुफोर माने बेटाखौ थौ